जेबो स्पेसिफाइड गैयै जेरै गोदाव सोराव रनसाय लिरनायफोर बादि मोसौ रनसाय लिरनायफोर बादि लिरलाना लाबोनाय मोनसे एकर्ड बियो दिनै बिटिसिआव मोनसेबो पावार गैला दानि एमफ्राथ' मा दङ बे पन्सायतनि चेयारमेनफोर बादिसो जानानै दङ जेबो पावाराबो गैला दा इएम বিলাকক যে স্টেট মিনিষ্টাৰৰ ৰেংক দিব লাগে বুলি বিটিআৰ চুক্তিত লিখা নাই নহয় চিফ ডিপুটিছিবো কেবিনেট ৰেংক দিব লাগে বুলিতো ইয়াত লিখা নাই নহয় बिदि होननानै बिथांमोना दिनै जोखार हरजाबाय थादों आरो मालाय फरायसा आफाद इउपिपिएल दिनै बिथांमोना भारत सरकारजों थगायजाबाय बे फोरमान जाबाय बिटिआर सुक्ति आरो बिटिसि सुक्ति मा लिरनाय दं दा 60टा समस्ति जानो नागिरदों बेवहायथ' रोखा लिराखै जे ट्राइबेलफोरनि थाखाय 40टा सिट जागोन होननानै दाख्लै गणसाम दास बिथांखौ इएमनिफ्राय होखारबाय अर्डारा सोरनिफ्राय फैदों वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनिफ्रायसो फैदों नङा होमबा आसामनि वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टआसो बेखौ सालायगासिनो दङ बिटिसिआ दिनैहाय बे सेक्रेटारियेट अफिसनि पावार गैला गासिबो पर्टेल निउस बिथांमोननिसिम साबायखर जासिबाय आरो नायगिरि बिथांमोननिसिम लोगोसे बांला बोसोर गोदान 1431 सालनि गासिबो रायजो राजा बिटिसि बासि आरो आसामबासि बयनिसिमबो जोंनि बिपिएफ दोलोनि जानानै आरो आंनि बेक्तिगतनि जानानै गाहाम हामलायथिनाय जासिहरबाय मिजिंथिदों आनान गसाइया अबंलावरिया जोंखौ मोजाङै मोजां दोनगोन आरो 1431 सालाव जाहाथे जोंनि जे साफ्रोमबोनि संसार जानाय गावबा गावनि मिजिं जाहाथे जाफुंसारो बिनि थाखाय आरज गाबबाय दा दिनैहाय जोंनि खाथियाव दा साखाथि फाखाथि जिरायफानानै दं बिथांमोनहा माखासे इउपिपिएल दोलोनि बुरखायनायाव मोजां मोजां बाथ्रा बुंनायाव बायदिसिना साख्रि होगोन आइबिएस होगोन न' होगोन बिसिफोरनो अरुणादय होगोन सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसा हरगोन बिफां गायनायनि फैसा हरगोन बायदिसिना होननानै बिथांमोननि परियालफोरखौ दिनै बुरखाय लांदोंमोन नाथाय बिथांमोनहा दिनै नुबाय बिथांमोनहा थांनाय डिसेम्बर मासावनो जइन जादोंमोननो नाथाय बिथांमोननो दिनैसिमबो बेफोरबायदि खाबुखौ मोनसेबो खालामना होआखै बिथांमोननो गोबां कन्ट्राक्ट बायदिसिना होगोन होननानै बिथांमोननो लब देखायदोंमोन नाथाय बे मास मोनथाम मोनब्रैयाव बिथांमोननो जेबो खामानि हराखै दा बिथांमोनहा दुखु मोननानै दिनै जोंनि गेजेराव जोंजों रायलायफैफिनदों आरो रायलायनायनि गेजेरजों बिथांमोनहा मोनसे थिरांथा लादों जे बिथांमोनहा बिपिएफ दोलोआव हाबनानै मोजाङै खामानि मावनानै जोंनि बिजाथि खाम्फा बरगयारि सारखौ देरहाहोनो थाखाय दिनै आवगायबोदों दिनै बिथांमोना नुदों बे परिबर्तन सरकाराव इउपिपिएल सरकाराव जोंनि रायजो राजा जोंनि आइजोफोर जोंनि गथ'साफोर फरायसाफोर सेंग्रा सिख्लाफोर दा बेवहाय माने जेबो जौगानायनि हाबाफारि बिथांमोनाव नुनो मोनाखै बिथांमोना दिनैनि दिनाव साख्रि बाख्रि होनायखौ जों नुनो मोनाखै बिथांमोना टिका थुख्लिखौ बाहेरानि मानसिफोरसो होबाय थानायखौ नुनो मोनदों बेनिखायनो बिथांमोननि जे कार्यकलाप बेखौ गाज्रि मोननानै दिनै बिपिएफ दोलोआव जइन जानो फैफिनदों दा बिथांमोनखौ जों मोजां मोनसे परिबेसाव जोङो बिथांमोनखौ जयनिं खालामगोन आं बिथांमोनखौ दिनै जोंनि दोलोआव गिबिसिन बरायनानै लाग्रोबाय आरो सेरेमनियेल जयनिं हिसाबै जों बैसागु बायखांनानै बिथांमोनखौ खालामगोन जों फैदों जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा बे परिबर्तन सरकारखौ गारनानै जाहाथे बयबो फैजोबो बेवहाय थायोब्ला जोंनि भबिष्यतआ जोंनि इयुना खोमसि जालांगोन दिनै बिटिसिआव मोनसेबो पावार गैला साख्रि बाख्रि होनो हानायनि गोहोबो गैला माने पावारफ्रा लांजाजोबफिनबाय इएमफ्रा दिनै चिफ डिपुटि चिफफ्रा जेबादि मर्यादायै गिदिंनो हानांगौमोन जे रेंक मोननांगौमोन माने केबिनेट रेंक मोननांगौमोन स्टेट मिनिस्टारनि रेंक मोननांगौमोन दा बेफोरबायदि मर्यादाफोरखौ बिथांमोना दिनै मोननो हायाखिसै बेनो मोनसे लासिंसिं बाथ्रा लोगोसे जोंनि बिटिआर सुक्ति होनबाय थादों जेखौ बे बिटिआर सुक्तियाव लिरनाय भारत सरकारनिफ्राय मोननांगौ जायफोर इन्स्टिटिउसनफोर दंमोन गिदिर गिदिर बेफोरखौबो दाख्लै 3 तारिख जानुवारियाव रायलायनाय समाव दिनै बेखौ गासिबो माने मावनो हानायनि केपासिटियाव गैया बेफोरबायदि बुंनानै बिथांमोना रिजेक्ट खालामजोब्बाय दा बेनो बेसेबांबा दुखुनांथाव जोंबो लुबैदोंमोन जायोब्ला मोजांमोन जोंनि थाखायनो जोङो इउएन ब्रह्मनि नामाव मोनसे गोदान इउनिभारसिटि मोनगोन जों बेखौबो सानदोंमोन स्पर्ट्स इउनिभारसिटि मोनोब्ला मोजां जोंबो सानदोंमोन नेरिम जाब्ला मोजां जागौमोन जोंबो सानदोंमोन एनआईटि जाब्ला मोजां जोंबो सानदोंमोन आरो गोदान नवोदया स्कुल फैबावब्ला मोजां जागौ खोमा जोंबो नंदोंमोन बे जोंनिनो मोनसे मोजां मोनसे लक्षणमोन जोंनि ओनसोलखौ जौगानायनि थाखाय नाथाय दिनै नुनो मोनबाय भारत सरकारा अलरेडि बेखौ रिजेक्ट खालामबाय मोनसे दुखुनांथाव रेलवे माने कच फेक्टरि जानांगौ बेखौबो रिजेक्ट खालामबाय
दा दुखुनांथाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद UPPL दिनै बिथांमोना भारत सरकारजों थगायजाबाय, बे फोरमान जाबाय। बिथांमोना जे साफा साफा फैलार नेता, बेनिफ्रायनो दिनै जों मिथिनो हायो। दा बिसायख'थिनि साखाफारा हिसाबै जोंहा जाखाजोब्बाय, रेडि गासिबो। जोङो थांनाय 2023नि 10 डिसेम्बरनिफ्रायनो जोङो प्रमद बर' हाथाव BTC बासाव बे अभियानजों जों आवगायबोबाय थाखादोंमोन। जोंनि केम्पेइना बोसोरसेनि बारा जाबाय। दा अलरेडि जोंना जाखाजोब्बाय। जोङो 7निफ्राय 8 लाख भट मोननानै देरहागोन। दिनै जों बेखौ मोनसे सार्भे खालामनानै मोनबाय। जों गामि गामि सार्भे खालामदों, न'खर न'खर सार्भे खालामदों। जोङो बेवहाय दा मिथिबाय, कास्ट वाइसबो जों सार्भे खालामदों। दा बेवहाय जों मोनबाय, माने 7निफ्राय 8 लाखनि गेजेराव भट मोननानै देरहाहैगोन। आरो दिनैहाय जे जयन्त बसुमतारी मानाव गेदेर बिथाङा हयथ' 3 लाखनि बारा भट मोननाय नङा। आगोलफ्रावबो बिदिनो मोनबाय थाखादों। उरखाव गोरा 2014, 2019 बेयाव गेलेबाय थायोब्ला जों नुबाय थादों, बे माने 3 लाखनि बारा भट मोनफेराखै। दा बेनो एखे भटआनो बिसिना थाबाय थागोन, बारायनाय नङा। दिनै अना बर' केन्डिडेट गैला। अना बर' केन्डिडेट गैयै हिसाबै हयथ' बिथांमोना दिनै हिराचरनिया गेलेयाखैब्लाबो दस्रा होनो हागौ। थेवबो दिनै अना बर'नि दोहौ गैला। दिनै अना बर' जेसेबां भट दङ जोंनि BPF दोलोआवनो फैगोन। मानो होनबा जोङो बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय दिनै बिथांमोननो खोथा होदों। आरो जोंनि खोथा मथे बिथांमोना खामानि मावगासिनो दं। जों गासै 11टा सेल बानायनो हाबाय। दिनै माइन'रिटि सेल, बेंगलि सेल, गरखा सेल, सुत्रधर सेल, बेबादिनो गोबां सेल, जोंहा 11टा सेल दङ। दा बे सेलनि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो जातिनि गामि गामि न'खर न'खर हाबनायनि बेब'स्था अलरेडि जोब्बायानोसै। दा जोङो माने रिपिटसो खालामगासिनो दङ। सेकेन्ड टाइम रिपिट खालामगासिनो दङ। आसा खालामदों जोङो 7-8 लाखनि भटआव आरामसे देरहागोन। जोङो नेदों दा, माने 7 तारिखआ माब्ला फैयो आरो 4 तारिख जुनआ माब्ला फैयो, जाहाथे सार्टिफिकेटखौ जों लानो हायो, बेखौल' जों नेगासिनो दं। दाथ' नुदों जोङो, माने रायजो राजाफोरा जोंखौ अनसायनाय। जे गामियाव BPF हिसाबै हाबनो हायामोन, जे गामियाव BPF हिसाबै 100 घराव न'खर बाल'मोन, दिनै बेबादि गामियावनो गावसोरनो लेंहरनानै दिनै मिटिं खालामहैयो। उमुगमोन फै, BPFनि मानसिफ्रा फैथों, जोंनाव मिटिं खालामफैथों। जों बे परिबर्तन सरकाराव गैला, जोंखौ थगायबाय, रायजोखौबो नांला होनना लिरना गारबोबाय। दा दिनै एबसुखौ जोङो फोथायला। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद UPPL बेनो बेखा। ओंखायनो दिनै बिथांमोनहा दिनै माने जोंखौ लेंहर मिटिंसो खालामगासिनो दं। मैयाबो जों गसाइगाव साइडआव थांदों, गामि दरसेयानो फुरा UPPL जोबमोन। बिथांमोननि दिनै सासे बुथ कमिटिनि प्रेसिडेन्ट, बिथांनि न'आवनो लेंहरनानै रायलायनानै मैया मिटिं खालामनानै फैबाय जों। दा बेबादिनो गसाइगावआवबो जोंनि जेराव जेराव BPFआ सा साइडआव जायगायाव हाबनो हायामोन, दिनै 100% फैजोब्बायानोसै। साफा सानै थाबोगोन, बे साभाबिक खोथा। सोरबा चेयारमेन मोनदों, सोरबा माबा मोनसे बिबान मोननानै दं, बे न'खरफ्रा थाबोनो हागौ। खिन्थु एसे रायजो राजा हिसाबै, भटार हिसाबै दिनै माने टटेल रायजोआनो फैबाय। दिनै बर'फोरनि गेजेराव 90% बर'फ्रानो दिनै BPFआव भट होगोन, बेखौ रोखा खालामबाय। जों दिनै गामि गामि न'खर न'खर हाबनानै मिथिबाय। जों थाखा फैसा होनानैबो रावखौबो जयनिं खालामा। खिन्थु जों खोनादों UPPLआ माने जयनिं खालामा, 500 थाखा होयो, 1000 थाखा होयो, जबरदस्त आइजोफोरखौ लेंलाङो। आइजोफ्राबो 500 थाखा मोनगोन होननायखाय ज' थांनानै 500 थाखा मोननांगौनि खाथिराव जयेन जाफ्लाहैयो। बेखौ दिनै जों खोन्थाबाय थादों। जोङो फैसा होयो होननायखायसो थांदों होननानै जोंनो खोन्थाफिनो। दा बेबादिनो बिथांमोना थाखानि लब देखाय देखाय जयनिं खालामदों। खुनु बर' रायजो राजाया दिनै बिथांमोननो भट होनो थाखाय थियारि नङा। दिनै BTCखौ गोख्रों जाजाफिननायखौ बयबो लुबैदों। 17 बोसोराव जेबादि मान मर्यादा लानानै BTC सालायदोंमोन, EMफ्रा जोंना आगे फिसे दिनै बडिगार्ड लानानै, एस्कर्ट लानानै, लाल बाथि फोजोंनानै, साइरेन दामनानै गिदिंनो हायोमोन। दानि EMफ्राथ' मा दङ, बे पन्सायतनि चेयारमेनफोर बादिसो जानानै दङ। जेबो पावाराबो गैला दा। डिसिनि आखायाव थांजोब्बाय पावारफ्रा। डिसिखौसो रिकुवेस्ट खालाम बिथांमोना खामानि लानांगौ जायो दा। ओंखायनो रायजो राजाफ्रा जोंनि BTC मोनखानाय, जोंहा मोनसे स्टेट नङाबाबो मिनि स्टेट बादिमोन बेहा पावारा। दा खिन्थु BTR बिदि जेबो लिरनाय गैया। दा ओंखायनो रायजो राजाफ्रा जों आलादा रायजो मोनाखैबाबो BTCआनो मोनसे बिराद मोजां पावारनि मोनसे अट'नमि थानाय मोनसे स्टेट उइदिन दा स्टेट बादि मोनसे मर्यादानि मोनसे रायजोखाय दिनै रायजोफ्रा बेखौनो लुबैफिनदों। दिनैहाय कम्पेयार खालामनानै नायबा नोंथां मोनगोन, कम्पेयार खालामबा BTR सुक्ति आरो BTC सुक्ति मा लिरनाय दं। दा 60टा समस्ति जानो नागिरदों, बेवहायथ' रोखा लिराखै जे ट्राइबेलफोरनि थाखाय 40टा सिट जागोन होननानै। खिन्थु BTC सुक्तियाव मोनदों 40टायाव 30टाया ST जागोन। दा होमबा बिथांमोना जेबो स्पेसिफाइड खालामना लाबोआखै। दा बेवहाय नोङो 60टा समस्ति जाबाय, EMफ्रा साबसे जागोन बेबो लिरनाय गैया। आरो बेवहाय EMफ्रा मा मर्यादा मोनगोन, बेहाय केबिनेट मिनिस्टार रेंक मोनगोन ना मोना, स्टेट मिनिस्टार रेंक मोनगोन ना मोना, बेहाय जेबो लिरनाय गैया।
दा ओंखायनो जेबो स्पेसिफाइड गैयै जेरै गोदाव सोराव रनसाय लिरनायफोर बादि मोसौ रनसाय लिरनायफोर बादि लिरलाना लाबोनाय मोनसे एकर्ड बियो। दा ओंखायनो गोसोबादि हेमन्त बिश्व शर्मा मानाव गेदेर बिथाङा जानला मोनला सालायहरगासिनो दं दा। ओंखायनो इएमफ्राबो 19 जन 20 जन गाहाम जालायबाय दा बारायनानै जेबो स्पेसिफाइड लिरनाय गैया। दा दिनै जों नुनो मोन्दों, जों सिङाव हाबनानै नायनानै दिनै आन्दाज खालामना मोन्दों जे बेवहाय खालि बिटिसिनि गेटआव बिटिसिल' लिरनाय दंसै, खिन्थु खामानिया बिटिआर बादि सोलिगासिनो दङ, बिटिआरनि लिरनाय बादि सोलिगासिनो दं। ओंखायनो दिनै प्रमद बर' बिथाङा जोंजों बुंजाबाय थायोबा, बिपिएफआ बुंबाय थायोबा, आगोलनि इएमफ्रा दिनै स्टेट मिनिस्टारनि रेंक दंमोन, दिनै प्रमद बर'आ दिनै आसाम गभर्नमेन्टखौ थांनानै बुंहैब्ला दिनै बुंजाहरो ইয়াতো লিখা নাই নহয়, ইএম বিলাকক যে স্টেট মিনিষ্টাৰৰ ৰেংক দিব লাগে বুলি বিটিআৰ চুক্তিত লিখা নাই নহয়, চিফ ডিপুটিচিপক কেবিনেট ৰেংক দিব লাগে বুলিতো ইয়াত লিখা নাই নহয়। बिदि होननानै बिथांमोना दिनै जोखार हरजाबाय थादों आरो मालाय। ओंखायनो प्रमद बर'खौ बिटिसिनि सिएम जानायखाय दिनै केबिनेट डिसिसन लानायनासो बेनो माने केबिनेट मिनिस्टारनि रेंक होनो गोनां जादों। बे थारमाने इनडाइरेक्ट बे बिटिआर एकर्डखौ बिथांमोनहा इमप्लिमेन्ट खालामलांगासिनो दं, पावारखौ बिटिसिनिखौ दाननानै बिटिआर सुक्तिजों दिनै खामानि मावलांगासिनो दं। दिनै नाय नोंथांमोनहा दाख्लै घनश्याम दास बिथांखौ इएमनिफ्राय होखारबाय, अर्डारा सोरनिफ्राय फैदों? वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनिफ्रायसो फैदों, नङा होमबा? होमबा आसामनि वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टआसो बेखौ सालायगासिनो दङ। बेखौ बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारियानो बिनि इएमखौ ड्रप खालामनो हानाय पावारा दङ, खिन्थु बिथांमोना बै माबानि आसाम गभर्नमेन्टनि वेलफेयार अफ डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौसो बे साहु होननाय सासे प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेखौसो दिनै ड्रप खालामनायनि